जेबो सान्थि गैया बिनि हारसिं पार्सनेल सान्थि जानांगौ खिन्थु रायजोनि सान्थि नङा बे 3 बोसोराव जे मा मावखो आरो जोंनो मा होखो बे आरो जोङो सोमखोर ब्रह्म दङ आरो इउपिपिएलनि एक्टिभ मेम्बार आरो जोङो दंबावो रतन दैमारि बगाजुलिनि साबिथा कयजन दा बगाजुलिनि हाखौ सोर जालाय सोर होदों नोंथांमोनखौ खोनानो मोन्दों इउपिपिएल दलनि एक्टिभ वर्कारमोन दिनै नोंथांमोना हाग्रामा महिलारि बिथांनि प्रेजेन्सआव दिनै बिपिएफ दोलोआव जोगदान जाबाय मा फोरमायनो सानो दा बेनो जे हाग्रामा सारजों दिननि थारिखनि 10 तारिखआव जे हाग्रामा सारखौ लोगो हमना जोङो जयनिं जाबाय जाहोना बेनो जे दिनैसिम 3 बोसोर जाबाय सरकार दानो जिहेतु प्रमद बर'नि दैदेननायाव दा बिथाङा सरकार दासैयावबो 3 बोसोर दासैयावबो जों जेरैबायदि माने जों खस्थ' खालामना जिहेतु प्रमद सारखौ जों देरहाहोदोंमोन बिनि फिननायखौ जों दिनैसिम मोनाखै आरो दिनैसिम जोंखौ माने नायफिनाखै माने मानो होनबा दिनै तारिखआव बि जेरैबायदि सरकार दादों सोब मिसालायिनि सरकार दानाय मानो होनबा रायजो राजाफोरखौ जेबायदि थगायदों खोथा होदों सोब मिसालायफोर जेरै जों दिनै 3 बोसोर थासेयावबो जों जे हाग्रामा सारजों जयनिं जाखो बिनि कारनावबो बेनो जे 3 बोसोराव जे मा मावखो आरो जोंनो मा होखो बे दिनैसिम गावनि एक्टिभ वर्कार जे नांथाबबाय थानाय बेफोरबायदि मानसिखौनो कुनु रेसपेक्ट होआ बेबायदि आरो नोंथांमोना दिनैनि दिनाव साबेसे जयेन जादों जों 6 जन फैदों 6 जनल' दिनै फैबावदों आरो फैबावगोन नोंसोरना माबा मोनसे पर्टफलियोफोर दंमोन नामा जिहेतु माने बिबानाव दङ आं तामुलपुर डिस्ट्रिक्टनि एक्जिकिउटिभ मेम्बार इउथआव आरो जिहेतु नै बिथाङा ब्लकनिनो भाइस प्रेसिडेन्ट गासैबो भाइसआनो बिदि आरो फैबाय थानाय समाव आरो जोंनि जिखिनि आंगो लोगो दङ फैजोबगोन गासैबो जों खोथा खादैसोबो जोंखौ जिहेतु जोङो फैग्रोबाय दिनै बिदि आरो प्रमद बर'आ मिडिया स्टेटमेन्टनि गेजेरजों बुंबाय थायो बिथाङा सरकार खुंनायनि उनाव सान्थि फैबाय गोबां जौगानाय फैबाय होननानै बुङो जेबो सान्थि गैया बिनि हारसिं पार्सनेल सान्थि जानांगौ खिन्थु रायजोनि सान्थि नङा बे गावनि सार्थ बायदि गावनि हारसिंसो सान्थि बेफोरो जोंनि थाखाय सान्थि नङा बे माने हाग्रामा महिलारि बिथांखौ फिन गोहोआव लाबोनो नोंथांमोना माबायदि नाजागोन बेनो जे जों हर सान थै थां जेरै प्रमदखौ देरहाहोदोंमोन थिग बिदिनो हाग्रामा सारखौबो फैगौ बिसायख'थियाव थै थांजों नांना जों देरहाहोगोन माने बेनो आरो जोंहा प्रबिन दास आदा दङ आरो आं दङ दा बेनो बिथांमोना 3 बोसोराव दहाय एसे आगोलाव बुंनाय बायदिनो जोंहा सुबि बर' बिथाङा जे जेरैबायदि प्रमद दाया नायनांगौमोन इयुथफोरखौ बेबायदि नायनो हायाखै माखासे रायजोफोरनि गांनाय उखैनाय माखासे अभाब अभिजगफोरखौ सुफुंनो हायाखै बेखायनो बिथांमोना जोबोद कन्ट्रिबिउसन दङमोन प्रमद आदाखौ देरहाहोनायाव हरखौ सानखौ हर खालामनानै थै थां नांथाबनानै गासैबो बिथांमोना खस्थ' खालामदोंमोन नाथाय खस्थ'नि फलखौ बिथांमोना मोनाखै बेखायनो बिथांमोना दिनै मा सानबाय जे जोंनि बिटिसिआव सासे रियेल हिर' दङबा जोंहा हाग्रामा महिलारि सार बिथांनि आदर्श आरो बिथांनि जिथु मावनाय दांनायखौ मोजां मोननानै बिथांमोना जयेन जाफैदों आरो फैबावगोन आरो बिदिनो बहुत लिंकआव दंबावो दा बिथांमोना गिबियावनो जयेनखौ जाग्रोना लादों आरो गोबां इउपिपिएलनि वर्कार्सफोर फैबावनो दङ नोंथाङा जेब्ला बिपिएफ दोलोआव जयेन जादोंमोन बै समाव जितेन मोसाहारि थांनाया इउपिपिएल दोलोखौ जेबो खहा खालामनो हाया होननानै बिथांमोना बुंदोंमोन नाथाय दिनै प्रमाण महरै बिथांमोननिफ्राय साफा गुगाबोनायखौ नुनो मोन्दों मा बुंगोन दा बेनोथ' राजनिति डायलग बेफोरो जे जितेना कुनु फेक्टर नङा जे प्रबिन दासआ कुनु फेक्टर नङा बेजों सोर मानसि थांफानो होननाय बाथ्राया फेक्टर नङा बियो ओरैनो उपलुङा डायलग बेफोरो राजनिति डायलग खिन्थु आंनि उनथिजों माने प्रबिन दासनि उनथिजाय बेसेबां जे बेकग्राउन्डआव मानसि दङ रायजोफोर दङ खिन्थु बिथांमोना मिन्थिया मैयासो रिसेन्टलि फेरेंगा बिथाङा बुंदों एमपि बिसायख'थिनि उनावनो बिपिएफ दोलोनि माखासे कर्मिकर्ताफोरा मोसौ लावखारनि लावथि खर'जों थांखु नाजानाय बायदि नाजासिगोन होननानै बुंदों बिपिएफ दोलोआ एमपि बिसायख'थियाव जेनगोन नामा अब्ला
BPF दोलोआथ' जेननायनि बाथ्रायानो गैया दा स्ट्रंनिफ्राय स्ट्रंसो जादों आरो जोंनि दोलोआ गोदोनिख्रुइ बांसिन स्ट्रेंथेनसो जादों दा रन्जित बसुमतारी बिथाङा जिखिनि दा उपलङा डायलग मारिदों बेथ' नंखाय बिथाङा मायबा मायबि बुंदों फैसा जाबाय नालाय बिथाङा थाखा जाबाय थाखानि गोहो बोलोआव बहुद बायदिसिना बुंनो हायो आरो खिन्थु बिदिथ' नङा जोङो खदाय माने आनसलिकता बाद जों बेखौ बिसास खालामो जों खदाय रिजनेल पार्टिखौ बिसास खालामो खिन्थु बिथांमोना दा बिजेपिजों लोगो नांनानै खुंथाय गोहोआव दङ जिथु UPPL दोलो बे रन्जित बसुमतारी मोनानोथ' दा बिजेपिखौ लाबोनानै दा जोंनि आनसलिकता बादखौ धंख' खालामनो नागिरदों बेसो कुटनितिया बिसोरनिया नङा होमबा दाबो दङ दाबो रायजोफोरा जथेस्थ' दङ जे BPFखौ ओरैबायदि हारे हिन्जय माने थै थां हार्ट एन्ड सोल मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा दाबो BPF होननाय लोगो लोगोनो जोबोद जावरिखांनाय फैयो दाबो जोंनो BPFखौ नांगौ आरो हाग्रामा सारखौ जोंनो चिफ महरै नांफिनगौ होननानै रायजो राजा बिथांमोना आइ आफा बिथांमोना दा नागिरफिनो सानै स्ट्रं केन्डिडेट नै फोसावनो थांगासिनो दङ हाग्रामा महिलि सारनि दैदेननायाव दा मोननैबो समस्थियाव जों देरहागोना 100% सियर जाबाय रोखाखा